Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों। बे भिडिअआ जाहैबाय जोंनिनो बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बानायनाय। ओमफ्राय बेखौ सोर बानायदों होनना बुङोब्ला बेखौ जोंनिनो बर' हारिनिनो आइजो सासे बिथाङा बे मुसुखाखौ बानायदों। ओमफ्राय नोंथांमोननोबो आं बेनि मुसुखा बानायनायनि भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होना होगोन। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोबा जाबाय। ओमफ्राय बेनि सिगांनो आं फंनैसो बुंग्रोनो सानदों। ओमफ्राय बे मुसुखाखौ बानायनाया ओरैनो गोरलै बाथ्राथ' नंखाया, बहुद गिदिर खामानि बेबो। मानो होनना बुङोब्ला सोरबा सासेनि महरखौ लानानै मुसुखा बानायनांगौआ गोरलै खामानि नङा। ओमफ्राय बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै बिथांखौबो सापर्ट खालामहैबानो जाबाय। बिथाङा जाय नैबे जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बानायदोंना, बे बिथांनाबो मोनसे चेनेल दं। बिथांनि चेनेलनि नामखौ आङो दा स्क्रिनाव होना होगोन। ओमफ्राय नोंथांमोना बे नामावहाय सार्च खालामनानै नायबानो बिथांनि भिडिअफोरखौ नुनो मोनगोन बोरै बोरै बानायो। ओमफ्राय जिखुनु जाया बिनि भिडिअखौ आंनि भिडिअनि गेजेरजों स्क्रिनाव ससे होना होगोन। नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोदो। ओमफ्राय बिथांनि फुल भिडिअखौ नायनो लुगैयोब्ला बिथांनि चेनेलाव नायनो हागोन आरो। ओमफ्राय जिखुनु जाया नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। आइनि बोर सारस्रिनाय आरो रायजो राजानि अनसायनाय बोसोन थुलुंगा मोननानै आं दिनै आंनि खामानिखौ फोजोबनो थाखाय आगान सुरबाय। नोंथां गेदेमा बड'फाखौ सोरजिनो मोननानै आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानो। आरो लोगोसे नोंथां गेदेमा बड'फाखौनो सोरजिनो थाखाय आं दि गोसो गुवार बिथांमोनजों सायख'जाबाय, बेनि थाखायबो आं गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै सानो। आंनि सोरजिनो हानाय गोहो आरो गुनखौ नोजोर होनानै बे खाबुखौ होनायनि थाखाय नोंथांमोनखौ कौटि कौटि साबायखर बावहरो। ओमफ्राय नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नुखाबाय, बिथाङा मारै बानायदों। बिनि फुल भिडिअखौ गावनि चेनेलाव थांना नायदो। बिथांखौबो सापर्ट खालामदो। बिथांना 1 बेसेबांबा के साबसक्राइबार दं। ओमफ्राय बिथांखौबो थांनानै साबसक्राइब खालामहैदो लोगोफोर, सापर्ट खालामहैदो। बिथाङाबो सासे जोंनि बर' हारिनि गोख्रों आइजो होननानै जों बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला गुबुननि महरखौ लानानै मोनसे मुसुखा बानायनांगौआ इसिबां इजि खामानि नङा होननानै जों बयबो मिथिखायो। बेनि थाखायनो बिथांखौबो सापर्ट खालामहैदो, साबसक्राइब खालामना हैदो लोगोफोर। ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो, नोंथांमोना नुखाबाय बिथांनि भिडिअखौ ससे होनायखौ। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम। दिनै भिडिअ एसेनोसै, बाय बाय।